लोगोफोर नोंसोरखौ आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बराय हरफिननाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैदों। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों सिफुं। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनदों काशिकी DS बर'। ग्रुप डेन्सखौ खालामदों सनालि ब्रह्म, जिरि बसुमतारी, मायुरी हाज'वारी, कृतिका ब्रह्म, मृदुल नार्जारी, जनाली बसुमतारी आरो गोबां फाव खालामनाय नुनो मोनबावदों। मेथाइखौ रोजाबदों काशिकी DS बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय काशिकी DS बर' अफिसियेल चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।